खुलुमबाय रायजोफोर, दिनैनि गोदान भिडिअ बयखौबो बरायबाय। दासिमनि माखासे गोनांथार खौरांफोर लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै मोनसे लाइक खालामदो आरो हायोब्ला लोगोफोरनोबो शेयार खालामनानै होदो आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो। अब्ला दासिमनि खौरांफोरा फारियै उत्तराखंडनि बद्रीनाथ हाइवेआव गिख्रंथावै ट्रेभेलार गारिनि जाब्रबथायाव सा 12 दावबायारिफोरनि जिउ गोमाबाय। सा 14 दावबायारिफोरा गोब्राब जोखोम जादों। मिथिनाय बादिब्ला नयडानिफ्राय रुद्रप्रयाग फारसे सा 26निबो बांसिन दावबायारिफोरखौ लाना थांगासिनोमोन गंसे ट्रेभेलार गारिया। नयडा आरो रुद्रप्रयागनि गेजेराव मोनसे गोथौ दैमायाव गोग्लैलांदोंमोन ट्रेभेलार गारिया। जाउनाव दुखुनांथावै सा 12 दावबायारिफोरा जिउ गोमानो गोनां जायो आरो सा 14 दावबायारिफोरा देहा फाहामसालियाव थैनायजों जुजिगासिनो दं होनना खौरां मोन्दों। जिउ गोमानाय सा 12 दावबायारिफोरनो सासेयाव 2 लाख रां आरो जोखोम जानायफोरनो सासेयाव 50,000 रां अनसुंथाइ होनो फोसावदों उत्तराखंडनि गिबि मन्थ्रिया। आसाम पुलिसाव साख्रि मावनाय सासे बर' फिसानि जिउ गोमानाय खौरां मोन्दों। गसाइगावनि हाकमा गामिनि आमिदन नार्जारी आरो दैमुथि नार्जारीनि फिसाज्ला दिपेन नार्जारीया डिब्रुगड़ जिल्लायाव डिउटि खालामबाय थानाय समावनो जिउ गोमाबाय होनना खौरां मोन्दों। मा जाहोनाव मा जानानै जिउ गोमाखो बिनि गुबै रिपर्टखौ मोननाय जायाखै। जिउ गोमानाय दिपेन नार्जारीया थांनाय 2022 मायथाइयावसो साख्रियाव जयेन जादोंमोन होनना खौरां मोन्दों। दुखुनांथाव, साख्रि मावनाया 2 बोसोर जास्लाबैयावनो अबथिरायै जिउ गोमानांबाय दिपेन नार्जारीया। बिपिएफ राजखान्थियारि दोलोखौ नागारनानै इउपिपिएल राजखान्थियारि दोलोआव सा 4 बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा जयनिं जानायनि खौरां मोन्दों। डिमाकुसि प्राइमारि बिपिएफनि बारग' नेहाथारि समनाथ उपाध्याय, भेरगाव ब्लक कमिटि बिपिएफनि रांगिरि नारिस आली, भेरगाव ब्लक कमिटि बिपिएफनि लेङाइ नेहाथारि सारिफ हक आरो गसाइगाव बिपिएफनि सोद्रोमा सोमखोर ब्रह्म बिथांमोना बिपिएफखौ नागारनानै प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोआव जयनिं जाहैदों होनना खौरां मोन्दों। सप्तासेनि गेजेराव वान टाइम प्लास्टिकफोरखौ बन्द' खालामनो थिरांथा लादों बिटिआरनि सिएम प्रमद बर'आ। कक्राझार सेक्रेटारियेटआव वान टाइम प्लास्टिक बाहायनायखौ बन्द' खालामजेनबाय होनना फोरमायदों सिएम प्रमद बर'आ। बड'लेण्ड ग्रिन मिशननिफ्राय स्टेनलेस स्टिल बेम्बु फ्लास्कफोरखौ गासैनोबो रानना होदों होनना बुंदों, जाहाथे रावबो जेन प्लास्टिकनि बथलफोराव दैखौ लाबोआ। बेनि अनगायैबो सेक्रेटारियेटआव बिफां गायनाय हाबाफारिखौबो लानाय नुनो मोन्दों आरो बड'लेण्ड ओनसोलनिफ्राय 34% फरेस्ट दंमोन, बिनिनो 14% फरेस्टखौ फोजोबस्रांनाय जाबाय। नाथाय फोजोबस्रांजानाय हाग्रा ओनसोलफोरखौ फिन रिजेनेरेट खालामनो थाखाय गोबां बिफांफोर गायनायनि थिरांथाफोरखौ लादों होनना फोरमायदों बिटिआरनि सिएम प्रमद बर'आ। 440 स्कुवेर किल'मिटार रायमना नेशनेल पार्कखौ फोसावनायनि उनाव 100 स्कुवेर किल'मिटारनि फरेस्ट ओनसोलखौ फोसावनो थांगासिनो दं होननानै बुंदों प्रमद बर'आ। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खैराबारि 1 नं बटामारि खोला सिमलिबारि गामिनि सेल्फ मेड रानि बर'आ सायख्लुम मुंनि सुंद' सल' बिजाब लिरनानै लाइमोन साहित्य एकाडेमि बान्था मोननो हानायाव बिफा दिहिराम बर', बिमा प्रमिला बर'आ जोबोरैनो गोजोननाय फोरमायदों आरो गामिनि रायजो राजाफोरा खाम सिफुं दामनानै बरायनायखौ नुनो मोन्दों। भार्जिना जिख'बा मसाहारिनो 2024 मायथाइनि साहित्य एकाडेमि खुदिया थुनलाइयारि बान्था फोसावबाय। साहित्य एकाडेमिया बुहुमा बयनिबो खुदिया खन्थाइ बिजाबनि सायाव भार्जिना जिख'फा मसाहारिया साहित्य एकाडेमि बान्थानि थाखाय सायख'जादों। थांनाय 11 जुन खालि कार्बि आंलंआव हुकुरि टिसपि मुंनि आइजोखौ उसुं जावख'नानै गुलि गावना जिउ फोजोबना गालांनाय जाथायनि उनाव पुलिसआ नायबिजिरनाय आरो दायनिगिरिखौ हमनो नाजाबाय थानायनि गेजेरावनो सन्देह गोनां 2खौ ग्रेप्तार खालामदों होनना खौरां मोन्दों। थांनाय ल'कसभा बिसायख'थियाव बिपिएफ दोलोनि जानानै बिक्रम दैमारिया गोख्रों बाहागो लानानै बिसायख'थि फोसावदिंनाय खामानिफोराव बाहागो लानानै प्रमद बर'नि हेंथा इउपिपिएल दोलोनि हेंथा बाथ्राफोर बुंबोदोंमोन। बिसायख'थियाबो जोब्बाय, बिपिएफआबो जेनबाय। बिसायख'थिनि फिथाइ फोसावनायनि उनाव एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारिनि देरहानायाव कंग्रेचुलेसन बावहरनायखौ लानानै खौरांगिरिनि सोंथियाव इउपिपिएलनि लाइमोन गांखंनि बुंथिगिरि रंगुल बर'आ बुंदों, बिक्रम दैमारिया बर' हारियाव सासे फाल्तु मानसि, जि गोसो बेखौनो बुंनानै हारियाव दाङाबाजि खालामनो नागिरो। बर' हारिनि गेजेराव भाइरासफोरखौ सोना होनानै हारिनि गेजेराव
दाङाबाजि खालामनो नागिरो। हाग्रामा महिलारियाबो माब्लाबा माब्लाबा बिटिआरखौ बाख्नायो, नाथाय बिक्रम दैमारिया माब्लाबाबो गुबुननि मोजांखौ, हारिनि मोजांखौ लुगैग्रा सुबुं नङा। जाय बेसादाव सैथोथिया दङ बेयाव नंखाय दिहुनग्रा फाल्तु सुबुङा बिक्रम दैमारि। बिक्रम दैमारिया इमोसनेलि ब्लेकमेल खालामनो नागिरो। बिक्रम दैमारिया गावखौनो मिडियानि हिर' खालामनो नागिरो। थार्ड पेजनि बड'लेण्ड मुभमेन्टनि समाव बिक्रम दैमारिया कारापसन खालामदोंमोन, थिखा मावनानै गावखौ लुखांदोंमोन। दिनैनि दिनाव बिक्रम दैमारिया मेथाइ रोजाबफ्लानानै मानसिफोरखौ इमोसनेलि ब्लेकमेल खालामनो नागिरो। जि समाव हाग्रामा महिलारिया सिप जाना दंमोन बे समाव बिक्रम दैमारिया माब्लाबाबो हारिनि बाथ्रा बुंफेराखै। बिक्रम दैमारिखौ बर' हारिनिफ्राय जानगाराव लाखियोब्ला हारिया मुलाम्फा जागोन। बिपिएफ दोलोआ जेननायनि गुबै जाहोनानो बेनो, बिक्रम दैमारि बायदि सुबुंखौ, कास्टमोन बायदि सुबुंखौ सिगां जायगा होनायनि थाखायनो जेनदों होनना बुंदों रंगुल बर'आ। हाग्रामा महिलारिनि ब्रेनाव दाङाबाजि, हिंसा, खुरिया साननायफोर दङ आरो जि बाथ्राफोरखौ हाग्रामा महिलारिया फोरोङो बे बाथ्राफोरखौनो बिक्रम दैमारिया बुङो। पावारनि थाखाय बिपिएफआ बर' हारिखौ फानगासिनो दङ। पावारनि थाखायनो हारिनि हेंथायै खामानिफोरखौ बिपिएफआ मावो। एनडिएफबिखौ इमोसनेलि ब्लेकमेल खालामगासिनो दं बिपिएफआ। बेफोर बाथ्राफोरखौ बुंदों रंगुल बर'आ। प्रमद बर'आ हारिनि थाखाय मोनसे एजेन्डा लानानै खामानि मावगासिनो, नाथाय बे एजेन्डाखौ नुनानै बिपिएफआ एलार्जि जायो। मख'नो गोनांदि हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ दोलोआ माबेबा आफादफोरखौ थुनज्लायनानै लाइमोनफोरखौ, सेंग्राफोरखौ हाग्रायाव थोनहरनो नागिरो होनना बुंदों इउपिपिएलनि रंगुल बर'आ। बिथांनियाव दङ आरो बिथाङा जेरैबायदि बिथांमोननि न'खरनि मानसिखौ लिंनानै सावरायदों, बिथांमोनखौ जेरैबायदि अनार होदों आरो बिथांमोननि सुखु दुखुखौ जेरैबायदि खोनासंनानै बेखौ रिप्रेजेन्ट खालामगासिनो दङ, बेनि थाखाय सरकारजों लोगोसे थाफानानै सेन्ट्रेलजों स्टेटजों खामानि मावगासिनो दङ। बे बाथ्राफोरखौ बिथांमोना बाख्नायनो सम गैया। बिक्रम दैमारिमोना बेनि उल्था मिनिं, नेगेटिभिटि सानफ्रोमबो बिथांमोना अपोजिट साइडआव साननानै पावारखौ गावसोरनि आखायाव लाबोनो थाखायनो बिथांमोना जानला मानला बुखिनानै गेजेर बिथांमोना मा खालामनो नागिरो, जोंनि गेजेराव मोनसे केअटिक माने सिचुएशन लाबोनो नागिरो। बेनिफ्राय जों बयबो सांग्रां जानांगौ आरो बर' जातियावनो बिक्रम बायदि मानसिखौ जुदि स्पेस होनानै लायोब्ला फिउचार जेनेरेशना खिन्थु धंस जागोन। बेनि थाखायनो जोंनि गथ' गथायफोरखौ मोजां खालामनो थाखाय, बर' जातिनि जोलैखौ मोजां खालामनो थाखाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि सानस्रि, बेजों लोगोसे मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा जेरैबायदि खामानि मावगासिनो दङ बे स्टाइलाव जों खामानि मावलांनांगोन। प्रमद बर' बिथाङा जेरैबायदि खामानि मावदों, बिथाङा दिनै सुपार 50नि बाथ्रा, दिनै बिक्रम दैमारि बिथाङा मालाबाबो सुपार 50नि बाथ्राखौ बाख्नायनो हानाय नङा। बिथांनि मेन्टेलिटिया मोजां नङा, खिन्थु फैबाय थानाय 5-10 बोसोरनि गेजेराव जोंनि ब्रेना बैसिम मोनहाया, बिथांमोना बैसिम सानहरनो हानाय केपासिटिनि मानसि नङा बिथांमोना। बिथांमोननो थिका नांगौ, पावार नांगौ। बिटिसिनि सिबा हाग्रामा महिलारि जानांगौ, बिक्रम दैमारिया ठिकादार जानांगौ। बिक्रम दैमारिया मा बाथ्रा बुङो, थिकाखौ मोननांगौ बेखौसो बुंबाय थायो। मालायखौ लानानै बुङो बिथाङा रेफारेन्स लानानै, खिन्थु आं मोननांगौ नायसै बिथांनिया थिकाखौ जों मोननांगौ बेयावसो थाबाय थायो बिथाङा। खिन्थु मानसि सोरजिनाय हिउमेन रिसोर्स, सुबुं सम्पदखौ माला सोरजिगोन? थिका मावजोबनानैथ' दिनै जों सुबुं सम्पद माने सोरजिनो हाया। सुपार 50 मिशन लानायनि गेजेरजों दिनै जोङो सिभिल सार्भेन्टनि बाथ्रा सानगासिनो दङ। दिनै जोङो गोरिब गथ'फोरखौ दिनै फोरोंथाय होगासिनो दङ सरकारनि थाखा फैसाजों। नाथाय बिक्रम दैमारि बिथांमोना जाय समाव सरकाराव दंमोन, बिथांमोनखौ साननो, बेफोरबायदि बाथ्राखौ साननो बिथांमोना सम गैयामोन। बिथांमोना खालि माने खामानि खालि थिका मबा लैथोआव गोजोमहैनाय, बहाबा बेरायहैनाय, बहाबा दुगैहैनाय, बेफोरबायदि खामानिखौसो मावदोंमोन। दिनै मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा हारियाव मोनसे एजेन्डा लानानै खामानि मावगासिनो दङ। बे एजेन्डाखौ नुनानै बिथांमोना एलार्जि जायो आरो बिथांमोना मोनथिगौ मानाव गेदेर प्रमद बर'नि जि खामानि मावनायनि स्टाइल, बे स्टाइलाव जुदि थांबाय थायोब्ला गावसोरा जे ओंखामा गोमासिन, गावसोरनि राजनितिक केरियारा जे जोब्बाय, बेनि थाखायनो बिथांमोना गोदाव सोराव जानानै ब्रेना जेबो खामानि होयै जादों। आरो बिनि थाखाय बिथांमोना गेजेर सोरबा आफादखौ थुनज्लायना होनानै सोरखौबा गेजेर नांगौबा बारा बिथांमोना मा खालामनो नागिरो, हाग्रायाव सेंग्राफोरखौ थिनहरफिननो नागिरो। बेबो खिन्थु माने सानथावना बाथ्रा।